गोजोन सानसुफु समनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। स' दिनै बैसाग दाननि 2 तारिख ओमफ्राय इंराजिनि 16 दा बहाय आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागुनि रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। स' गाइस बिदिब्ला दिनै जोङो गामियाव सेंग्रा सिख्ला ओंखारनो नागिरदों। स' नोंथांमोना जोंनि इन्टारेस्टिंखौ नायनानै लादो। जोङो बोसोरफ्रोमबो बिदिनो सेंग्रा सिख्ला ज' ओंखारो। स' बिदिब्ला नोंथांमोना दिनै भिडिअ नायलांनो एक्साइटेड जानानै थादो आरो दसे समनि उनावनो इन्जयखौ नुबाय थासिगोन नोंथांमोना। माने बैसोरलाय सानै बिसोर दङ ओमफ्राय आं हारसिं माने जों ओरै लाइन हिसाबै ओंखारबोगोन। ओमफ्राय स' आं दा जेबो बुंथ'ला माने सेंग्राफोरखौसो दंबावो दा बिसोरनि इन्टारेस्टिंखौ नाय आरोना माबायदि जागोन। ओमफ्राय नै थांनाय बोसोरावबो जोङो बिदिनो जेरैबायदि गाजा गोमजा खालामदों आरो देग्लायबो जों बिदिनो गाजा गोमजा खालामगोन। स' देहाया बिराद माबायाव दंबाबो आं नोंथांमोननि सायाव देहाखौ आं इसेबां माने फाजाला। इन्टारेस्टआ इन्टारेस्ट लोमजाबाबो इन्टारेस्ट खालामखायो माबा मोनसे सुखु दुखुखौ बावगारनो थाखाय लोगोफोरजों थाबा एसे दसे समबाबो बावगारो। दा बेखायनो आं ओंखारबाय आरोना। स' बिदिब्ला दिनै भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना माथो होनबावो नङा होमबा चलो। ओमफ्राय नै ओरैबो उनाव दं Bersih. माने बे बुरैया आबैया माने जोंनि गामिनिनो सबसे बुरैसिन आरो बेबायदि जोंनि गामियाव बुरैसिन गैला। बेखायनो जों गामिनि सेंग्रा सिख्ला बयबो साफा सानै बा कयेकजना जोङो बेनि आथिङाव हमनानै खुलुमबाय। Dua-duanya bisa berusaha itu. Harus berusaha selalu kena.
마길 마블 만나요 너와 내 손수 그탑